खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि खौरां नायगिरि गासिबो रायजो राजाखौ आङो गिबियावनो बरायना लाग्रोबाय। आं दायो दंफैयो गुफुर हालामनि सिङाव थानाय दैमालु सेबा आश्रमावहाय। बेयावहाय जोंहा 37थि श्री श्री सचि महन आफानि खुंगा 37थि गोसोखां सान फालिदों। बेयावहाय आंजों दंफायो जोंनि लाइमोननिनो सासे दैदेनगिरि। जोङो बे बाबानिफ्राय जों मिथिनो लागोन बिथाङा बेसेबांसो ब्रह्म धोरोमावहाय बेसेबांसो बिहोमा होलांदों होननानै नोंथाङा सानो? खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि खौरांगिरिखौ आं बरायना लाबाय। दा आं गफुर आनसलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै आं बेखौनो फोरमायथिनो सानदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। दा जोङो गफुर आनसलिक ब्रह्म धोरोम आफादा गागि आफाद, आइजो आफाद, लाइमोन आफाद, प्रसार संसद आरो गुरुदेब गुरु बाबा जगेश्वर ट्रास्ट जथायै जों दिनैनि श्री श्री गुरु सचि महन आफानि गोसोखां सानखौ जों फालिनाय जादों। दा बावहाय जोङो बेखौनो बुंनांगोन, जोंनि रुंसारि गुरु जगेश्वर ब्रह्म आफाबो बुंबाय थायोमोन, जाय हारि जाय जाथि बेवहाय सिबिनाय आयदा, बिर सिबिनाय आयदाया जोंनाव थानांगौ। बा मानसिनाव सिबिनाय आयदाया मोनथाम रोखोमै, इसोर सिबिनाय, आलासि सिबिनाय आरो बिर सिबिनाय। बेखौ गुरु आफाया जोंनो बुंबाय थायोमोन। दा बे लेखायैनो जोंनि बर' समाजनि गेजेराव 1905 सनाव जिता गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया जोंनि गेजेराव ब्रह्म धर्मखौ होफैयो। बे होफैखांनायनि गुरुदेबा फोसावलांखांनायनि उनाव बेसेबांबा बोसोर जोंनि बर'नि गेजेराव बे ब्रह्म धोरोमा माखासे बारसिनानै थालाङोमोन, सिरि थालाङोमोन। बे समावनो दिनै सानजा रायजोआव सचि महन गुरु आफाया थाफैनानै ब्रह्म धोरोमखौ आरो फिन नैथि खेब बायदि जांख्रिथाय लाबोफिननानै दिनै बिनिफ्रायनो जों दिनै ब्रह्म धर्मआ मोनसे जांख्रिथाय लाबोनानै दिनैसिम बेबायदि महराव जों मोनफैनो हादों। बेनिखायनो जोङो दिनै गुरु सिबियोब्ला गुरुआ सृष्टि जाबाय थायो। जाय गुरु हारि जाथियाव गुरु सिबिनाय गैया बेवहाय सिनस्रि बायनायजों समान, आरो हारि जाथिया डेभेलप जाया होननानै जों बेखौ मिथियो। बेनिखायनो जों गुरुखौ जों सिबिबाय थायो, गुरुखौ जोङो आदर्श खालामबाय थायो, बिरखौ जों सिबिबाय थायो। बेनिखायनो जोंनि जाथियाव जेरै गुरुदेब कालिचरन थांखांनायनि उनाव दिनै सचि महन आफाया फैबाय गुरुआ। सचि महन गुरु आफा फैखांनायनि उनाव दिनै जगेश्वर ब्रह्म आफाया फैबाय। बे थांखांनायनि उनाव आरो जोंनि उनाव उन जोंनि समाजाव, हारियाव, जाथियाव बेबायदि समाज सिबिग्रा गुरु बिर जोहोलावफ्रा जोंनाव सृष्टि जाबाय थादों। बेनिखायनो जों गुरु सिबिनाया जों साफ्रोमनिबो भक्तफोरनि बिहोमा दं आरो दायथ' दं। आरो बिनिखायनो जों दिनै गफुर हालामाव जथायै जोंनियाव लोब लोब दिनैहाय भक्तफोरनि गेजेरजों बे रुंसारि सचि महन आफानि दिनै गोसोखां सानखौ जोङो जथायै जों खुंनाय जादों। गिबि हिसाबै जोङो दिनैहाय जग्य लादों। नैथि हाबाफारि हिसाबै जोङो दिनैहाय आफानि जोङो मान बावदों। आरो थामथि हिसाबै जोङो जोंनि प्राकृतिक मिथिंगानि थाखाय जोंनो मोनसे मोजां गोग्गो बारहावा जानो थाखाय जोङो फांसे दंफां जों फुलि गायनाय हाबाफारिखौबो लादों। दंफांखौ जोङो दिनै बिफांनिफ्राय जों मोनसे अक्सिजेन मोननो हायो, बिफांनिफ्राय जों बारहावा जोङो सोदांनो हायो। बिफांनिफ्राय जोङो गोबां बिफाङा थायोब्ला जिउ जिबिया मोनसे आरफ्राय थासारि मोननो हायो। बिनि थाखाय जों दंफां गायनाय हाबाफारिखौबो लादों। आरो बिनिफ्राय जों 12 बाजियाव जोङो जोंनि गुरुनि बिहोमायाव जों सावरायनाय माखासे हाबाफारि लादों। बेखौ जोंनिनो मानाव गेदेर जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनिनो गाहाय सचिब मानगोनां श्री गेवलां रहेन बसुमतारी आफा, बियो गुरुदेब सचि महन आफानि बिहोमायाव बेखेवनानै होदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि गाहाय नेहाथारि मरसिमा मानाव गेदेर सबायश्री गयारी आइयाबो बे गुरुदेबनि सायाव बिहोमानि सायाव मोजाङै बिजिरनानै होनानै जोंनि नुजाथिनाय भक्तफोरखौ हाजासे गोजोनग्लाय होयो। दा बेखिनिखौ जोङो हाबाफारिखौ लानानै दिनै जोङो गुरु सिबिनाय हाबाफारिखौ लानानै जों गाजा गोमजायै गफुर आनसलिक ब्रह्म धोरोम ज्यति सेवा समावनो जों गाजा गोमजायै खुंनाय जायो। नोंथाङा सासे लाइमोननि सासे भक्त बा दैदेनगिरि जानानै जोंनि लाइमोनफोरखौ जोङो धोरोम सिबिनायाव जोङो गोबां खम नुनो मोनो, बेनि बिथिङाव मा बुंनो सानदों? दा बेवहाय आङो गफुर आनसलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै आं बेखौनो फोरमायहरनो लुबैयो। मानो होनोब्ला जोंनि माखासे न'खरनि परिस्थितिफ्रा बुहुद खम जाबाय। मानो होनब्ला गोदोनि बायदि बुरजा जोङो फेमिलि गैला। माथ्र 2 3 जोङो खुदियाफोरखौ जोङो फेमिलिफोरखौ जों बानायो। दा बानायनायनि गेजेराव दिनैहाय जोंनि गार्जेनफ्रा ओरैबायदि सेफ जाबाय। मानो होनोब्ला जोङो मोनफ्रोमबो गथ'फोरखौ जोङो दिनै 3 बोसोर LP स्कुल जोङो खुगा बायनायनिफ्रायनो जों बेखौ माखासे हस्टेलाव दोननाय, माखासे बेस्टआव दोननाय, माखासे जों गोबां बेफोरबायदिखौ जों नुनो मोनो। बिनिफ्राय जोंनि गार्जेनफ्रा माखासे बेबायदिनो जोंनि धोरोमफ्राव माखासे आग बाग लानायफ्राव जोङो गोबां खमजुरिखौ नुनो मोनदों। एक्सुवेलि बेबायदि जानो नाङा। जोङो बाथ्रायाव बुंनाय दङ, दाउस्रि गोरलैखौसो जोङो फोरोंनो हायो,
औवा गोरलैयासो थिवल जायो बेबायदि हिसाबै जों बेखायनो दिनै लाइमोन समनिफ्राय जोङो जुदि धोरोमखौ लायोब्लासो जोङो सासे मोजां गियानि बिनि आखल आखु बिनि राव फाव बिनि माखासे थासारिफ्रा मोजां जानानै फैयो बेनिखायनो जों दिनै लाइमोन बैसोफ्रावनो लाइमोनसिफ्रा जोंनो धोरोमाव गोबानानै धोरोमखौ लानायनि गेजेरजों मोजां सोलोंथाइ मोजां आखल आखु मोजां थासारि आवगायलाङोब्ला मोजां जायो दा बिनिखायनो जोंनि गेजेराव दिनै मोनफ्रोमबो गाव गावबागाव फरायनाय आयदाफ्राव माखासे मुखुब थासारियाव थानायाव जोङो दिनै लाइमोन आफादा जोङो माने माखासे धोरोमनि बिथिङाव बाहागो लानायफ्रा खमजुरि जाना फैदों बेनिखायनो आं खावलायदों दिनैनि गेजेरजों आं लुबैदों जोंनि लाइमोन आफादफ्रा जों बयखौबो आंनिफ्राय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय मोनफ्रोमबो न'खरफ्रा जोंनि लाइमोनफ्रा बेबायदि धोरोमनि माखासे जथुम्माफ्राव धोरोमनि आयदाफ्राव बयबो बाहागो लानानै जुदि धोरोमनि गियान धोरोमनि आखल आखुफोरखौ सोलोंलाङोबा गाव सासे मोजां फुंखा सुबुं आदर्शबानि गियानि आखल आखु जों दानानै लानो हायो आं बेखिनिखौनो फोरमायथिनानै नंगौ जोंहा लाइमोननि दैदेनगिरि जोंहा बाबानिफ्राय जोङो माखासे खोथाखौ जों मिथिनानै लाबाय जोङो माब्रैबा जोङो धोरोमाव साक्सेस जागोन आरो जोङो लाइफआव एबा जोङो जिउखौ जोङो माब्रै दालांनांगौ जोङो लाइमोननि सासे दैदेनगिरि बाबानिफ्राय जोङो मिथिनानै लाबाय आरो लोगोसे जोङो गागिनि दैदेनगिरि बाबामोननिफ्रायबो जोङो माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ मिथिनानै लाबाय बड'लेण्ड बुब्लि न'खरनि जानानै आङो गासैखौबो बिदाय लाथ'बाय गोजोन्थों।